फनल' रायलायबाय थायो रायलायो माया रायलायहरो ओमफ्राय माने दासिमबो बबेबा खोथाफोरा जाजोबा आरोना बिमानिया पकराया आंना जिनिसखौ लादों ओमफ्राय नैबे बाखिया गासैबो आइनि गोजाजोबसो बे सासे बिखुनजो जानाय दं बेनिसो ओमफ्राय मा बेदर लोगोफोर गेस खालामलाय आलुबो होदों आरोना आङो आलुआ न'नि आलु लकेल दाख्लै आबै लाबोदों गुड मर्निं खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरजोब्बाय लोगोफोर दायो आङो मर्निं मार्केटाव थांनो नागिरदों माने दखानखौ दिनै दानो खुलिहैयो आरोना दिनै हासबेन्डना रेस्ट दे नालाय ओमफ्राय आंखौबो होनदों दिनै रेस्ट लादो नांगौबा बेलासियाव खुलिहैदो होननानैहाय बेखायनो आंबो बेलासियावसो खुलिगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला दायो मार्केटाव थांगोननि मैगं लायनि मा संजायो दिनै दाबो ओंखामल' जाननानै नानै मोनो गाइखेर लोंहोखांबाय आङो रेक्स'नानैनो ओमफ्राय हासबेन्डआ सिखाङाखै दाबो नाइट डिउटि दंमोन ना मोनायावहाय मर्निंआवसो फैदों 3:30 ना 4:30 फैदोंमोन ना स' दायो आं मार्केटाव थांगोन लोगोफोर गथ' आंजों लोगोसे नायफालांदो आरोना जा हायो बेखिनिखौ देखायलांसिगोन आरो बार बारनानैनो नै ओरैबायदि लेथ्रा जाबाय लामाया मा कालु मा जादों थांगोननि र' लोगोफोर मैगं एसे लाना फैनि बाजारसिम बिदिब्ला आङो बाजारसिम थांगोननि लोगोफोर दौबाय थादों ओमफ्राय लोगोसेहाय मा लाबोनाय जायो नायनोसै दायो आरोना लोगोफोर टट' गाखोबाय आं दायो बास स्टेन्डनिफ्राय बाजारसिम थांगासिनो दङ गरमथार सान्दुं गोसाथार लोगोफोर बाजार मोनफैबाय नै दायो आङो अल्प आगे राखोबाय अल्प आगाछु ওই সাইডে রেখে দিলে হবে সাইডে রেখে দিলে হবে मैगं लायगोन दे र' लोगोफोर रसे নাই মনে হয় 10 টাকা দিলে ও কাকা কি দিবেন শসা কি 40 হ্যাঁ কি 40 আর কি দুনিয়া যাও 30 টাকা আনলাম না নাও 30 টাকা দাও তোমার জন্য কত 30 তাহলে কম হবে আর কম ফুলকপি নিয়ে যাও একটা একটাই হ্যাঁ হবে আরো আচ্ছা बेदर लाखांबाय आङो लोगोफोर ओमफ्राय मैगंबो लाबाय एसे बोरायनि लंपेन्ट माबानो हैदोंमोन आं बेयाव लायनि र' ओरैजाय लायनि सिङावसो आरोना र' लोगोफोर लाना फैगोन एसे नै दखाननि माल लाब्रबबावबाय आङो ओमफ्राय बिला नायदो बेसेबां जाखो आरोना लोगोफोर जा हायो एसे लाबाय इसेबांबो फैसा गैया नालाय बिनि थाखायनो आरोना नोंनाबो जाजोब्बाय ने आं नैबे पेकेटिं जिनिसखौ लादों ओमफ्राय नैबे बाखिया गासैबो आइनि गोजाजोबसो बे सासे बिखुनजो जानाय दं बेनिसो ओमफ्राय ज' थांसै होननायखाय ज' टट' मोनसेयावनो गाखोबाय थांथ'वाखै र' बाजारनिफ्रायनो दाबो हिसाब जायाखै हिसाब खालामगासिनो दं दखानावहाय थांनानै ओंख्रि संहैनोसै थाब थाब जानानैहाय दखान खुलिफैनोसै लोगोफोर दायो आङो मालखौ दखानाव गारबोनानैहाय न'आव फैबाय आरोना नै ओंख्रि संनानै जल्दि जानानै थांसै खामानियानो मावबाबो जोबनो रोङा मा होनबावनो संहैगोन र' लोगोफोर ओंखामथ' संखांखाबाय बेदर संगासिनो दं आरोना आङो दायो लोगोफोर दालि एसे दंखायो संला आङो बेदर बिदैजों जाथोंसै लाइनबो गैया लोगोफोर दहाय आङो भाग्य मोजांदि मा साननानै मस्ला मस्लिफोरखौ उननानै गालांजोबखादों नङाबा दा खस्थ'आनो बारासो जाफैसिगौमोन आरोना गोलोम बोथोरावहाय जोंना लाइना बांद्राय थाया आरो टाउनावहाय ओरैबायदि प्रब्लेम जायोना मा होनो आरो लोगोफोर ओमफ्राय जल्दि जानानै थाब दखान खुलिहैनो लुगैबाय आङो
माने खामानि मावबाय थाबाना ओरैनो थानो बिराद बायो आरोना लोगोफोर ओमफ्राय लस मोनलायलायो दसे खुलि गैयाबानो बा सानसे खुलियाबानो बेबायदि मोनो आरोना लोगोफोर माथो खालामनो संगासिनो दं र' बेदरखौ देखायनि नैयाव रेक्स'नि बेदर रुदां दरथाम नैयाव आंनि बेदर जोंनि आरोना साथामल'खा गैया मा बेदर लोगोफोर गेस खालामलाय आलुबो होदों आरोना आङो आलुआ न'नि आलु लकेल दाख्लै आबै लाबोनानै होफैनानै मा बेदरथाय बियो लोगोफोर नोंसोर गेस खालामदो दे आं खोन्थाला कमेन्टआव खोन्थाहर दे मा बेदर दे बियो लोगोफोर नै लोगोफोर आङो मा होनो दालि मुसुर दालि ओमफ्रायो सामब्राम पियास बान्दा कफि ओमफ्राय जाय माबा बेसन होनानै लगायनानै दोनबाय बेखौ पकरा एसे बानायगोन आङो जानो लुगैदों बिराद गोबाव जाबाय आरोना न'आव सावनानै जायो दखानाव जायै जायै माने दखाननिया टेस्ट जायाना न'नि बायदि जायो दालि मिक्स खालामनाय आरोना लोगोफोरनि एवगोन आं बेखौ रेक्स'नि बेदर मोनबानो फारसे गेसथिंजाय दखाननिया बांद्राय टेस्ट जायाना लोगोफोर ओमफ्राय न'नि बायदि जाया आरोना नानिया गेलेगासिनो दं लोगो फैदों ओंखायनो आं बांद्राय दावराव खालामनाङा दादैया सिखाङाखै होननानै फुङावसो फैदोंना लोगोफोर उन्दुथोंसै आरो खामानि गैया दिनै रेस्टनो मैया नाइट डिउटि दाखालिफोर साननै सानथाम जाबाय आरोना माने खेनथामसो नाइट डिउटि मारिखांबाय ओमफ्राय रेस्ट मोनाखै आरोना मानो होनब्ला सासे गैयामोननो स' लोगोफोर दायो संनानै लागोरनोसै जल्दिनो एसे खामानि दामानि मावनानै लानोसै आरोना ओमफ्राय माथोबाव लोगोफोर नोंथांमोनजों मा सेयार खालामनो हाबावनो आङो न'आवबो दानो थांथ'नाय जानाय नङा एसे थाबावगोन आरोना सप्तासेसोनि उनावहाय आङो थांगोन आरो न'आवहाय बिमाखौ नायनो थाखाय आरोना गोबावबो जाबाय आं जेथिया हस्पिटालनिफ्राय फैदों बिनिफ्राय आरो खेनसेबो थांनाय जायाखै फनल' रायलायबाय थायो रायलायो माया रायलायहरो ओमफ्राय माने दासिमबो बबेबा खोथाफोरा जाजोबा आरोना बिमानिया उपाय गैया माथो होनबावनो आरोना लोगोफोर लासैनो मोजां जालांनोसै आखायाथ' नै नायजाला मैगं हानाय गय हानाय बेजोंनो नायजाया स' लोगोफोर संगोन र' दा लोगो मोनफिनगोन दे दसे उनाव नानिया गेलेगासिनो दं बिथिंजाय आङो दावराव दा खालाम बांद्राय नङाबा दादाजों रायजागोन लाइनबो गैयाबा लोगोफोर लाइन थाबा माने फेन होबा खोनायाना बाहेरानि दावरावखौ रुम सिङावहाय जोंना रुमा ओरैबा बांद्राय खोनाया रुमावहाय ओमफ्राय दा लाइन गैयाना बेनि थाखायनो बांद्राय दावराव दा गेले सिरि गेले होननानै बुंदों आरोना नङाबा दा रायजागोन दादाजों होननानै संना लागोन र' जल्दिनो बेनिफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय नै लोगोफोर पकराया आंना नै लोगोफोर दहाय आं सेन्देल लाबोदोंमोन 150 थाखानि नै बेखौनो गानसै आं ओमफ्राय नै मोनागुलायबाय दसे दखानाव बेरायहैनोसै ना सनालि रेक्स' लाङा रेक्स'खौ एबा मना दै दङ बेयावहाय आंना नै 150 थाखानि सेन्देल गैलामोनहाय आंहा माबा आइनि मानि सेन्देलखौसो गानदोंमोन बिखुनजोनिखौसो गानलांबाय थादोंमोन आं थ' 150 थाखानि लादों नै मोजां नङा होमबा लोगोफोर गानसाबनो दखानाव गानलांबाय थानो आथिंखौनो नायजाया हौवानि बायदि लादो मानो मानि बेग लायासै जेनेबा दहायनिफ्रायनो होनबाय लादो आं मबाइल थ' खानाय सिनजादों दिनै सारजों खानाय सिनजायनि होनजाबाय थादो रेक्स' दे मेथाइ लानानै फैगोन खाजा थाथ' दे येस मम' लाबा मम' सम' जानो फैसा गैया आंनाव थाव जेबो लाबा बे ना पकरा दंखायो नोंहा दा सिंग्रा जादो थाव थेल' हा थांनि लोगोफोर दसे बेरायनानै फैनोलाय दहायनो थांनो देरबाय बेनो थाङोआखै गावहा खानाय सिनजाहैबाय माबाय दसे थांसै गाबोनबो खामानि दङ गाबोनबो लेट जागोन दखान खुलिनाया मर्निंआव थाब जानाय नङा याहु बास स्टेन्डआव दसे आड्डा मारिहैनोसै लोगोफोर टाक्लाबुरि टाक्ला